आखला मोजां सोलोंनोबा सोलोंदोसो नोङो मा नांनायनि मालायनि हाबा जानाय हिनजावजोंलाय मा नांनायनि रायलायबाय थानांगौ नोंलाय हा हौवाया फैनानै सेन्थाय न'आव फैनानै रायफैलायनाय मा फोरमान दङब्रा बेनावलाय रामोनदा गालानावलाय आं बिनि हिनजावखौ गाज्रि नोजोरै नायाखैब्रा आयै आं बिबाजि नालाय एसे रायलायसोब्रा बेखौनो बेहा फैनानै रायफैबाय आरो हा सिख्ला सासेसो मोजां गोसोथोनो हाया होमबा एसे जाम्बिदब नायनानै आयला मानो जाम्बिदब नायनानैलाय गोसोथोनांगौ जाखो बांद्राय जाम्बिखौ लाजायाना हा जाम्बिफोरासो मोजां दा न'खर सलायनायाव न' बेंनायाव खामानि दामानि मावनायाव जाम्बिदबासो मोजां दा हा नों सैथान सिख्लाखौ लागोन थङालि बाङालि खालामजागोन हा जेरावबो उदायनाय नङा महर मोजां लाबा थङालि बाङालि सिख्ला लाबा हा जाम्बि नायनानै गोसो थोबाय मालाय न'आवनो थाबाय थागोन आरो जेरावबो थांनाय नङा मालायफोरनि बिहामजोफोरबायदि मबाइलाव हालाब जानाय नङा भिडिअफोराव माबा रिल ना मा होनो बिदि बानायनाय नङा आरो बिनिखायनो बिहामजोफोरखौ एसे जाम्बिदबखौ नायनानै लाना फै मालाय जाम्बिदब बिहामजो नायना लाबोनानै मालायजों थगायजाबाय थानोसै नामा नाङालै आङो जाम्बिदब मानसिखौ हा जाम्बिदब हिनजावखौ नाङाबालाय हा सैथान हिनजावखौलाय मानोथो गोसोथोनो रोङाखै मा मालाय हाबा जानाय हिनजावफोरनि खिथु बेलाय लाजि रोङै नोम्फानि खोमायाव जुदि मोजाङै हाबबावोबा नों गला अन्नानै आं नोम्फानो खोन्थाबावाखै बे रामोनदाया जुदि नोम्फानि सिगाङाव बुंबाय नों गलाहाय बेथा मालायनि हिनजाव एदावनाया बेबो मालाय मास मोनसेयानो जायाखै मालायनि बिहामजो गोदानखौ बेफोरबायदिखि एदावहैबाय थायो लाजि रोङै थां माथां आयै दा रोंबाय थानांलालै नोङो आं हिनजाव गोसोथोनो हायोब्रा आयै मेरला सिख्ला गोसोथोनो हायो नाथाय आं दा गोसोथोनो गोसो गैया आंहा फैसा खामायनायावसो थान्दा मा मावदों नोंलाय मालायनि फिसालाफोरा मालाय साख्रि मोनजोब्बाय बे हनै बिदि होननानै खिथुआव हाबनो नालाय आं खिथुआव हाबनो गैथारा सोर मालायनि खिथुआव लेथ्रा बेथ्रा हाबगोनलै बेबा खिथुखौ मोजां सुयोना सुवा हा खिथुखौ मोजां सुयोना सुवा नायनानै हाबैबानो जाबाय आरो एसेसो गियान मोनबोबायोदां बांद्राय रायबाय थाङालै आं बोरैबा मोनजोब्बाय बोरैबासो मोनदों होननानै बुंदों नों फंबायनिफ्राय सोलों नोङो फंबायासो मोजांबाव नों बिदा गेदेर जानानै फंबायनोसो गियान होनांगौ उल्था फंबायासो नोंनो गियान फोरोंनांगौ नामा एसेबां अनदोंबा हस्टेलनिफ्राय लाबोनानै लाफैदोब्रा मानो आंनो खोनाबाय थायो दा रागा जोंबायलै आं उन्दुहैनोसै आं गोदाव सोराव मालाबा थिगसे दानजागोन इयो मालाय हाबा जानाय हिनजावफोरजों एदावलायबाय थानाया जायखि दानजायाहाय मिथिथारां हेलौ बाजै आंसो अमा राजा नोंनि खाजा माब्रै दं बाजै अमा राजा बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो फन खालामबाय आंखौ माथो होनबावनोलै बाजै सेंग्रा मानसि एसे दुखु दाहाफ्राव थायोलै मा दुखु जादों दुखु जायोलै बाजै दुखु जायो गार्लफ्रेन्ड गैजायै जिउ दुखुआव दङब्रा नोंबो थाब हाबा जाग्रोबाय नालाय बाजै नों जुदि थाब हाबा जाग्रोआमोनबा माबा मोनसे जागौमोन ना जों सानैया एसेबां मोजां समायना एसेबां मोजां फावदुर दुर खावलाय नोंनि खानायाबोथ' नोंना देन्जार गोलावलै नोंनि बेबायदि हायना महराव आं दिबाना जाबाय आं फाग्ला जाबाय बाजै माला लोगो हमनो बुं बाजै नों दे न'आवनो दं दासान्दि जेब्ला डिउटियाव थांफिनगोन होमबा लोगो हमगोन दे आच्छा आदानि सुटियालाय सानबेसेनि थाखायमोन 15 दिननि थाखाय लानानै फैदों दा गाबोन समफोर थांफिनसिगोन बियो आच्छा बारु टाइमानि लारु जागोन दे आदाया डिउटियाव थांबाथाय आंखौ लोगो खबर हरबानो जाबाय दे जागोन ओमफ्राय बाजै आंनो फैसा एसे नांगौ जाथ'दोंमोनलै जुदि गाज्रि मोनाबा हरनो हागोन नामा बेसे नांगौमोन बारा नाङा नों जेसेबां अननानै हरबानो जाबाय माने गोजां बोथोरनि एसे मोननैसो जुथा लंपेन्ट बायनो सानदोंमोन आरोना दे जागोन दाना बेसेबां फैसा दङ नायनोसै आं दे बाजै हरथार दे जागोन I love you बाजै I love you नोंनिया खोनागोन दे दोनथ'नोसै अके बाजै मोनगलायबाय माथो साला हाबा जानाय हिनजावफोरजों लाइन मारिबा डेन्जार लाबाव थामारोथ' सिख्लाफोरजों साला थङालिफोरजों गोसोथोलायबा उल्था बिसोरनोसो फैसा होनांगौ टाइट मोजाङानो जाबाय हाफांखौ ब्रेकआप खालामनाया साला सुवार हाफांनिफ्राय फैसाखौनो मोनामोन दा नुबायना बिहामजोफोरखौ गोसोथोनानै बेसेबां फैसा मोनदों आं बिहामजोफोरजोंसो लाइन मारिनानै मोजां साला सिख्लाफोरजों जेबो इन्टारेस्ट गैया नंनायनि बोराबबायल' थानाय टाइट जियानो जादोला दसे उन्दुनोसै आं दा मोनायाव हरसे सिरि मोननानै थानांगौ मबाइल नायनांगौ ये हुइनाबा लांजाथे पाट नारजि बुदां जोंनि गामियाव मानोबा फैदों सन्थलाया बे गामियाव जौ लोंफैदोंमोनलै बेवहायनो आंखौ लिंहरदोंमोन आरो दा नोंसोर गामियाव फैबाय जेब्ला नोंखौ नायलांनो होननानै नोंखौ लिंहरदों आं नंगौ नामा औ दाथ' जोंहानि न'आव लिंलांनोबो मोनाद्रायबाय दा मोनायाव लिंनानै लांबाबो आइ आफा मोनाबा मा सानगोनथाय आंखौ नाङा दे आं नोंसोरनि न'आव थांलायला जास आं नोंजों रायलायनो होननानैसो नोंखौ लिंहरदों नंगौ नामा औ नंगौ ओमफ्राय मैया नों आंखौ गारनानै मानो खारबोनाय आं लाजिदोंमोन नोंनि लोगोखौ बेनिखायनो नोंखौ गारनानै खारबोदों आं आच्छा दे बिदिबालाय आं लाजिदों होननानै बुंबाबो सोंफिनबाय थायो मानसियानोथ' मानो इसेबां लाजिगुसुलै दा आङो हाक खालामनो होननानै बुंबाबो लाजिनानै खाराथ' ना आं हाक खालामनो बुंबाबो आंखौ गुबुन मोनसेसो सानगोन गाज्रिसो सानगोन नामा आंखौ
लोगो हमनो फैनाय मानसियानो जेबो रमान्टिकबो रायलाया। मालायनि बयफ्रेन्डफोरालाय माथो रमान्टिक रायलायो। बेहालाय मानोथो जेबो रमान्टिक रायलाया। दा आं जुदि खेबसे किस खालामनो होननानै बुंबाबो आंखौ गुन्दासो सानाथ'। ओरैनोबा एसेबां लाजिखोसो सिख्ला। आं न'आव थांनोसै नामा? आच्छा दे होमबालाय मोनाबायबो थांदो। बाय। बाय। आयौ जेबो रमान्टिक नङा मानसियानो। मानो इसिबां गिनाय मोनो आंलाय? हाग मोनसे बिनोनो इसिबां गियोना आं। बयफ्रेन्ड जालायनानैबो दिनैसिमबो हाग मोनसेखौनो खालामा। आंखौ गाज्रि सानबालाय होद थाथोंसै। दासो मोजां मोनलायजेननायाव आं जेबो बुंथ'ला। बयनिबो गोजौ जौ। जौ लोंबा रागा जायो। जौ लोंबा गिनाया खारो। बेनिखायनो आं जौ लोङो। ओइ सन्तला मा एसे गोदाव सोरावब्रा नोंलाय? बेफोरबायदि दा लिंहरसैलै आंखौ। माथो जाखोब्रा? आं मा खालामखोलै नोंखौ? गोदाव सोराव बे दाउस्रि देलाय ना मा होनो आंखौ बायदिसिना बुंनायाबो। नोंखौ गोसो थोयोनोलै बे सिख्लाया। आंबो आरो माथो बुंबावनो। जौखौ फ्रियाव मोनलोंगोन नालाय नोंखौ लिंहरबायब्रा। नों गोसो थोआबा थोआ बुंबानो जाबायना। बिदि होननानै नों गावनि लोगोखौ नों जौजोंनो फानगोन नामाब्रा? फानालै मानो फाननांगौ जाखो नोंखौलाय? नोंहा एसेबां जौ लोंनो गोसो जादोंबा बे दाउस्रि देलायखौ नोंनो लादोब्रा। नोंहाबा जौखौबो फ्रियाव मोनलोंगोन हिनजावबो मोनगोन। आं बे जोनोमाव हाबा जायालै गसाय। जौआनो आंनि लोगो, जौआनो आंनि हिनजाव। दाव फाजाव जाव। अब्लाबो बिदि लिंहरनांलालै आंखौ। मा गोदाव सोराव मालाय सिख्लाफोरजों बिदि आंखौ बायदिसिना होनजा होलायनायलै। नारजि बुदां नोङो गावखौनो भाग्यबानसो मानिलै। ओरैनो सिख्लाफोरा हौवाफोरखौ जानला मानला प्रप'ज खालामा मिथिबाय। हौवाफोरासो हिनजावफोरखौ प्रप'ज खालामो। दिनै दाउस्रि देलाया नोंखौ प्रप'ज खालामदों। नों मोजांसो मोननांगौब्रा। गासैबो सिख्लाफोरनावनो बे गोहोआ थाया हौवाफोरखौ प्रप'ज खालामनाया मिथिबाय। नोंथ' सोमस्रिखौ प्रप'ज खालामग्रोदों नङा होमबा? सोमस्रियाथ' नोंखौ खालामाखै। अबेसे बे खेथ्रआव सन्तलाया राइट। सोमस्रिया आंनि गार्लफ्रेन्डबाबो आंजों दासिमबो फ्रि नङा। बेराफारसेथिं दाउस्रि देलाया खेबसे लागैनो आंखौ प्रप'ज खालामबाय। आंथ' बुङोलै जाय मानसिया नोंखौ गोसोथोयो बेखौसो गोसोथोनांगौ होननानै मिथिबाय। आफन खाखिया जानो मोनबानो जाबाय, लोंनो मोनबानो जाबाय। मानो होनोबा जानांगौ, लोंनांगौ, रंजानांगौ, सानसेबाबो थैखानांगौ। मायाबा गोलैहैलायबाय नामाब्रा? नङालायनो गोलैमारबायथ' आरो गोदाव सोरावलै। आयदै साला माबे रायजोआव मोनफैखांबाय? मानसि खोमसिसिलाय। ओइ मा एसे गोदाव सोरावब्रा सन्तला? हायाबा मानो लोङोलै बिदि हाखरफोराव गोलैलायनाय? जानांगौ, लोंनांगौ, रंजानांगौ, सानसेबाबो थैखानांगौ। ओइ नारजि बुदां आं बहा दङलै? मानसि खोमसिसिब्रा। हाखराव गोलैनानै दङ नोङो। र' आं दिरुं लायनि। बेवहायनो थाबाय था गोदाव सोराव। हाखराव गोलैदों आं? हाखराव? अरे भारमे जाय बुहुमखौ आंसो बानायदों दुलुरखौ। बे बुहुमखौ आंनो बानायदों, आंनो गैया खालामगोन। बे बुहुमा दुलुर ना सोर दाब्ला खालामजोबगोन आं दाब्ला। बबेनि दादागिरि मानसिफोरा? फै आंनि सायाव दादा खिथिग्रा। खाथियाव फैलाय खोमसियाव दुब सौनानै बबेथिं खारलांगोन अख्राङाव मोनहैलायगोन। बांद्रायखौबा मा जौ लोंनाय साननानै आंखौ दुसिदों नामा? आं जौ लोङो, जौ बेफारि जाहाथे माहाजोन जायो होनना। ओरैनो आंखौ दुसियो मानसिफोरा लोंदों होनना। हायानो न' उखुमानो जेवरा उन्दुनोसै। ओइ सन्तला आं दिरुं नागिरना मोनाखै दै। दिरुं नागिरना लाना फैनि। नों बेवहायनो थाथ' गिनाङा। माखौ गिनांगौ जाखो? आं न'आवसो दं। नोङो आंनि खिरखियाव फैनानै आंखौ खावला एदावनाङालै। आंलाय बांद्रायखौबा आंजों गोदनायाव हमना फिउ गार'जागोन अख्राङाव मिथिबाय। मंगलबाराव मोनहैलायगोन आं। ओइ गोदाव सोराव र' दिरुं लायना फैनि आं। दुगा खिन्थिनो फैदों आंनि सिगाङाव। आंसो बे बुहुमखौ बानायदों, आंनि सिगाङाव दुगा। फै सोर दादा फैयो, सोर एमएलए फैयो? फै दांखालुना हरनां
हर नों ओइ हापां नोंसाय आंखौबो रायबालाय नोंखौ रायाबाल आंखौसो रायगोन ओमफ्राय नों थांफाबाथाय आंखौ बुनाय नंला बाल बेनिखायनो दिनै नोङो आंजों थांफादो बाल जोंहानि न'आव नोंसाया जुदि आंखौ रायोबाथाय आं नोंसा न'निफ्राय ब्लड फैगोनहाय दे जागोन ओइ बाला हासुनो ओंखारसोदोंहाय बेयावनो हासुनोसै नामा सोरबाफोर नुबालाय ओइ नै बै रिं खाथियाव हासुहैनो हागोन बाला र' बै रिं खाथियावनो हासुहैनि खिनोबो ओंखारबायहाय आङो खिनोबो ओंखारबाय ओं बाला नैबे दैखर सिङावनो खिहरनोसै नामा नैयावथ' दैबो गैयाहाय ना दुमफाव बेयाव जेबो गैया खिबालाय खिजागोन र' होमबा खिनि आं नों बैथिं थाहैदो दे होमबालाय दे माबार खि गुसुफोराव आं थाबाय थानो बायो जागोन दे सोरबा मानसिफोर फैदों खोमा नाहरहोलांबाय था जागोन मालाय बे मा गोग्लै फैलायखोब्रा आंनि खाफालावलाय दिसथाबलै आयौ सोर रायलायदोंहाय बे सिङावलाय मोदायसो नामा ओइ मा जाखो आयौ बाला मोदाय दं बाला बेवहाय नंमारगौसो माथो मोदाय बायदि गुफुरथार मोदाय नङालै बियो नारजि बुदां मोदाय नङा बियो आंनि लोगो सन्थलासो जौ लोंनानै गोलैनानै थाहैदों है बाला आं खारनोसै दे होमबालाय बाय आया मानो खारखो बिसोरलाय ओइ सन्थला आं दिरुंखौ हरगासिनो दै नोङो दिरुङाव हमथानानै गोजौआव फैबानो जाबाय सन्थला मा बुस्थुलै बे ओइ सन्थला आं दिरुंखौ हरदों नों दिरुङाव हमनानै फैदो मा मोनामदोंब्रा मा खि मोनामखोलाय आया खर'आवलाय खि ना मा बेलाय खाफालाव आया सन्थला बिहुसो जाबाय नामाब्रा गैलालाय खिनि मोनामनायजों मानसिया बिहुसो जाबाय नामाब्रा खाफालाव बेसेबां लद्रायद्राय सोर खिनानै थांखोब्रा आच्छा दहायनि सिख्लाफ्रानो खिनानै थाङाखैथ' माबायदि सिख्लाफोर बिसोरबो मालाय हाखराव बिदि खिनानै गालांनाय दाद माबायदि मानसि लोगो मोनखोब्रा आंलाय दिनैलाय गोदाव सोरावलै दा आं बे सन्थलाखौ बोरै हानहरनांगौ जाखोब्रा मै लानानैसो लायनांसिगोन मानसिखौ जानाय नंला गोदाव सोराव जौ लोंबा लोंनानै दैद बोरै मानसिनि सायाव खिलागोन माखौबा मिनिनो ओंखारदों बांद्राय मिनिबाय थाना बेवहाय लासिंसिंनो आंनिल' बदनाम थाङाथ' नोंनिबो बदनाम जाफागोन मिथिबाय मानो होनोबा नोंबो आंजों दंफायोमोन ना है बाला नंमारगौथ' आरो ओंखायनोथ' बारा मिनिना मिथिबाय जों सानैबो बदनाम मोनगोन मानसिनि सायाव खिलाग्रा होननानै दाथ' नारजि बुदाङा जोंखौनो सानखासिगोनहाय दारलासो बेबो सिङाव मानो हाबना थानांगौ जाखो दहाय बालनि मानो सिङाव हाबना थानांगौ बियो हाखर सिङाव आं मानसि गैया होननानैसो आङो हाखर सिङाव खिहरदोंमोन दा बेयाव बेखौ उन्दुनानै थागोन होनना मिन्थियामोन ना दाबो जाबाय माथो खालामबावनो थौदो थांनोसै न'फोराव औ बिमायाबा दा मा होनलायो ओइ आं गोसोखांफ्लांबाय जाजिनाय नोंनि बे दिनैनि जाथायखौ बाला सिंसिं गोसोखांबाय था नोंहा बेखौनो दाबो फैयाखैना बेयो नालायथिया बे हराव बबे बालाव मा खालामहैदों बेलाय ओइ दुमफाव आइखौ माथो होग्रोबाल ओइ आंखौ रायबालाय रायहाय दे माथोल' होग्रो रायबा हले आं खारलांखागोनहाय आनै मोसौ दामब्रि दासो न' गानो गियान मोनदों नोंखौ गिदोंमोन आरोहाय ओमफ्राय नै दुमफावआ दिनै आंजों थाफागोन जोंहानि न'आव नों रायबाय थानांलाबाय लोगो थानायाव लासिंजों बोरै रायो मालाय दुमफाव बिमाया दुमफावखौ एसेबो राया होमबालाय आखलखौ दुमफावनि बायदि मानोथो खालामना लायाखै दुमफावनि खिथुआव हाब दुमफावनाव हाबनोथ' नागिरदोंमोन ओमफ्राय दुमफावआ हाबनोनो होआ ना दुमफावनाव सों नोङो आंखौ फोथायाबा बुंबा उल्था उल्थाल' ना दुमफाव एसे गियान फोरोंना होलाय खालि हौवाफोरनिल' खोथा सावरायो बे दाउस्रि देलायजों थाफा मानसियानो दाउस्रि देलायनि आखल लाबाय बे दाउस्रि देलायजों लोगो जानाङा होननानै बुंबाबो मानिया बेखौ लोगो मोनबा खालि हौवानिल' खोथा रायलायो हौवानि खोथा रायलायनानैनो सान हर बारलांनो जेबो थालखौनो गैया न'आव सोरां बारां थोरसि सुनांगौ ओंखाम ओंख्रि संनांगौ थाल गैया खालि हौवानिल' खोथा रायलायबाय थानाय दे जाबाय दे आं दिनैनिफ्राय हौवानि खोथा रायलाया ओमफ्राय हौवाखौबो नों फसायनायनावसो थांखागोन आं नै आं बदनाम लाया गाबोन समफोरनो हौवाजों नेग्रें नुरुं जालायबा आंखौसो दाय होगोन नों फसायनाय हौवाजों हरना लानाया नै होननानै गाबागाव गोसो थो आरो थां बेयाव आं नायलु नायला गैथारा ओइ दुमफाव जोंहानि आइया नोंनि खिथुआव हाबनो होबाय थायोहाय
दे हाबनि नामा थांफिनजागोन जाला माला होनलाबायना आंखौ आया खालि नोंनि खिथावल' हानो होबाय थायो मिन्थिबाय है एदावदों दे फै उन्दुहैनोसै गोदाव सोराव मालायनि सायाव खिलालाबायना होनानै रायखांलायबाय दा आंहा लाजिसो दं आरो बाल बेबो नारजि बुदासो नुबावसिगौमोन आंखौ खिनायखौ नुबाबो हामथारगौमोन दा नोंखौसो होननानै खोन्थागोन आं नङा माथो फै हेलौ बहा दङलै बमब्र नों काप जानानै प्लेटखौ एसेबो खबर लाया नामाब्रा मा जालायखोब्रा नोंसोरथ' माथो काप प्लेट सानैबो जमा जमा थायो दालाय बोरै हारसिं गोलैलाबायना थाखो सासेयालाय मा जादों सन्थलाया हाखराव गोलैनानै दङलै हाखराबो एसे गोथौयैनो दङ हायोबा फैनो हागोन नामा नों गोजोनपुर गामियाव दंफैयो आं गोजोनपुराव नोंलाय गोजोनपुरावसो दंफैयो आं सन्थलाया जौ लोंना लानानै हाखराव गोलैनानै थाहैबायब्रा दा बेखौ आं हारसिं थिखोनो हानाय नङाना आरो बिसोरनि गामिनि मानसिफ्रा जोंखौ बेफोरबायदि अबस्थायाव नुबा मा साननांगौ जाखोब्रा लासिंसिं जागोन ना जों गामिनि सेंग्राफोरा बेनिखायनो थाब फैदो दे आं गगामुगावसो दंफैयोलै गाबोन आं क'क्राझाराव थांनो नागिरदों जेबो जालालै नोंसोरजोंबो दा आं मा खालामबावनांगौ जाखोब्रा अमा राजाखौ लिंलाय अमा राजाखौ र' खबर लाहरनि आं होमबा ओइ अमा राजा बहा दंलै आंना एखनबा सोरगोफुरियाव थायो एखनबा नरकपुरियाव थायो एखनबा बिबाजैफोरनि गोसोआव थायो एखनबा सिख्लाफोरनि गोरबोआव थायो दा आं बबे मोनसेयाव दं गावनो मिथिया जाला बहा दङ आं गोजोनपुर गामियाव एसे फासिनानै दंफैयोलै फैलाय हायोबा थाबनो गार्लफ्रेन्डखौ लोगो हमनो थांनो बुजाबाय नामाब्रा बिदि नङा सन्थलानि थाखायसो लिंहरदों आं हाखर सिङाव गोलैनानै दङ हारसिं उसुबिदा जायो हाखर सिङाव गोलैना थाहैलायबाय नामा बेलाय ओलै हाखर सिङाव गोलैनानै थाफैबाय हारसिं उसुबिदा जायो साला सुवादखौ सोरबा सिख्लाफोरा खिनाबो गालांबाय मा गोजोनपुर गामिनि सिख्लाफोरा खिनानै गालांबायलै बिनि खर' सायावसो ओइ खिखौ गारथ'नानै फटक साफायनांगौ बेफोरखौनो फटक साफायो नामाब्रा सिख्ला मानसिफोरजों खिजालायनाय र' थांगौ ओइ खिखौ गारथ'ना दे एरगारथ'ना आं थांगौ फटक लाथारनांगौ माबार फैलै सोरबा गामिनि मानसिफ्रा नुबा मा साननांगौलै जों गामिनि सेंग्राफोरखौ बिराद फाल्थु सानगोन माथो अबेसे बे गामि आंनि एक्स गार्लफ्रेन्डनि गामिलै थाङा सानबाबो थांफ्लांनो गोनां जायो साल्ला थांगौ बे माथा फाग्लाया फैनानै दा दावराव खालामफैयाबानो जाबायलै जारलासो जाबायलै मालाय गामियाव बेफोरबायदि जानाया दा सोरनिफ्राय हेल्प लाबावनांगौ जाखोब्रा सन्थलायाबो गोदाव सोरावलै मानसिया सेसलै सोरबासो नुफैलायबाय आच्छा लोगोफोर नोंथांमोना नैबे सिजनखौ नायनानै माबोरै मोनगासिनो जों नैबे सिजनखौबो सिजन 1नि बायदिनो जोङो एन्टारटेनमेन्ट खालामनो नागिरदों आरो जोङो नैबे सिजनखौ सिजन 1नि बायदि खालामद्रायाखै मानो होनोब्ला जोङो एसे टपिकखौ बेलेग खालामदों नोंथांमोना मोजां मोनलांबाय थागोन खालि भिडिअखौल' नोंथांमोना सानफ्रामबो नायबाय था अब्लानो नोंथांमोना इन्टारेस्ट मोनगोन आरो नोंथांमोननो फोरमायनानै होबावनो सानोदि 100 लाख साबस्क्राइबार जायोबा नोंथांमोननो जों गिफ्ट हेम्पार होनाय जागोन थ' नोंथांमोना अननानै थाबैनो 100K साबस्क्राइबार खालामनानै हो आरो जोंनि नोजोराव अरायबो नोंथांमोननि कमेन्ट सेक्सनाव थागोन बाय